खुलुमबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब लानानै फैदों। कक्राझाराव नखरसेनिनो 7 सुबुङा गावखौनो जिउ फोजोबना लादों। कक्राझार जिल्लायाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाया जालाङो। सुबुं माहारिनि मावनो नाङै हाबा मावना लादों कक्राझार तुलसिबिल गामिनि गंसे दुखुथिया नखरा। थांनाय रबिबारखालि मोनानि समाव गसाइगाव तुलसिबिल गामिनि निर्मल पाल बिथांनिनो बिसि आरो 3 फिसाजोआ खेबसेयावनो जिउ फोजोबना लादों। जिउ फोजोबना लानाय सुबुंफोरखौ फारियै 52 बोसोर बैसोनि निर्मल पाल, 45 बोसोर बैसोनि मलिका पाल, 25 बोसोर बैसोनि प्रिया पाल, 17 बोसोर बैसोनि दीपा पाल आरो 15 बोसोर बैसोनि नेहा पाल होनना मिथिनो मोननाय जादों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला जिउ फोजोबनाय सुबुंनि नखरा गोबां रां दाहार दंमोन आरो बे रां दाहारखौ सुख'नो हायैयाव जिउ फोजोबना लादों जानो हागौ होनना गामिनि सुबुंफोरा फोरमायदों।